बाक्सानि सिमला हजुआयाव 27 एसएसबी बीएन हाउली लोखि बाजारनि थान्दैफोरा साइकेलजों हानजा सुरदों। भारत उदांस्रि 75थि बोसोरखौ बरायनानै आजादी का अमृत महोत्सवजों लोब्बा लाखिनानै 27 बीएन एसएसबी हाउलीनिफ्राय लोखि बाजार केम्पनि सामलायगिरि रोहित शर्मा बिथांनि दैदेननायाव एसएसबी आरो सिमला थानानि पुलिस बिफानजों लोगोसे ओनसोलनि फरायसालिनि फरायसाफोरखौ लानानै साइकेलजों हानजा सुरनाय हाबाफारि लादों। फुंबिलिनि 9 बाजियाव सिमला हजुनिफ्राय जागायनानै दाउदारा चेक पोस्टआव फोजोबहैयो। दिनैनि साइकेलजों हानजा सुरनाय समाव एसएसबीनि थान्दै पुलिस थान्दै आरो फरायसाफोर जथायै गासै 150 सासो बाहागो लायो। जो दिशा निर्देश मिले हैं उनके अनुसार हम हर घर तिरंगा और आज़ादी का अमृत महोत्सव के तहत ये प्रोग्राम मना रहे हैं और इसमें हम एक साइकिल रैली ऑर्गेनाइज कर रहे हैं शिमला बाज़ार से दाउधारा चेक पोस्ट तक। दाउधारा चेक पोस्ट जो हमारा भूटान रूट का है, तो उसके लिए हम रैली को ऑर्गेनाइज़ कर रहे हैं और इस रैली के अंदर हम संदेश दे रहे हैं फिट इंडिया का, और साथ ही लोगों को बताया जा रहा है कि कैसे अपनी आप स्वास्थ्य को मजबूत करते हुए देश की तरक्की में योगदान दे सकते हैं। हमारा सभी के लिए यही मैसेज है कि आप आज़ादी के अमृत महोत्सव में अपना योगदान दें, पार्टिसिपेट करें। इसमें पार्टिसिपेशन के लिए अगर फिट रहेगा तो आगे बढ़ेगा इंडिया। इसमें फिट इंडिया कैंपेन के तहत आपको डेली फिटनेस एक्टिविटीज़ में पार्टिसिपेट करें और भारत के वीरों को याद करें और आज़ादी के अमृत को और आज़ादी के इस पर्व को मनाएं। अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल गंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पॉइंट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पॉइन्टआव नोंथांमोना एसएससी, बैंक पीओ, बैंक क्लार्क, बैंक एसओ, यूपीएससी, एफएससी, डिफेंस, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएओ, एडीओ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पॉइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससी जीडीनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101 536360 700-226-133 9101 536360